थारैनो जोबोद मोनसे गोजोनथाव सान आरो जारिमिनारि मोनसे सान दिनैनि साना बर' थुनलाइ आफादनि 64थि जि बोसोरारि जथुमा उदालगुरिनि सिङाव थानाय डिमाकुसि नैबे मोनसे जारिमिनारि जायगायाव बियो 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दङ आरो बिनि थाखाय दिनै जोंनि आसाम एसेम्ब्लिनि मानिजाथाव बुंथिगिरि आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि डिमाकुसि ओनसोलनि गोबां जोंहा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै फोरोंगिरि आरो बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्ला बेहेरगाव जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लानि सफैनो हानाय बिथांमोनखौ लानानै मोनसे जाफुंसार बानजाय आफाद दिनै दानाय जाबाय आरो बे बानजाय आफादनि आफादगिरिया जाबाय जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनो दा बिथांखौ मोननानै जों थारैनो गोजोननाय मोनदों मानोना उदालगुरियाव जायफोर कनफारेन्स जायो बेफोर गासैबो जारिमिनारि जायो जोबोद जाफुंसार जायो आरो डिमाकुसि ओनसोलनि जारिमिना एसे आलादा रोखोमनि डिमाकुसिनि रायजो राजाफोरनि गोसोआ जोबोद साबसिन जोबोद मोजांसिन बिथांमोना गोबां खस्थ' खालामनो हायो बेनिखायनो नैबे फैबाय थानाय 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि जि 64थि बोसोरारि जथुमा बियो थारैनो साबसिन जागोन आगोलनि जि रेकर्डफोर दङ बेखौ सिमफायजोबगोन मानोना रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय बिथांमोना बेखौ सिमफायगोन जोंनि मोनसे आसा बियो आरो रायजो राजाफोरनि जि माने बिथांमोननि गोसो उत्साह उद्दीपना बेखौ नुनानै जों थारैनो माने गोमोदों आरो बेनि अनगायैबो गोबां माने सांबादिक नोंथांमोना बहाय फैदों नोंथांमोननि गेजेरजों जों लुबैदों जे गासैबो बाथ्राफ्रा हाइलाइट जाथों आरो बेवहाय जोङो जि जारिमिनारि जथुमा खालामोन जिहेतु बेवहाय जोङो गोबां बिथिङावनो सावराय आयदा लागोन गोबां गुबुन गुबुन बर' फिसाफोरखौ जों लेंहरगोन नेपालनि बर' फिसा बहाय फैगोन पश्चिम बंगनि बर'फ्रा बहाय फैगोन माने बेंगलनि बेजों लोगोसे जोंहा माने मेघालयनि जि बर'फोर बिथांमोना बहाय फैगोन जों बांलादेशनि जि बर'फोर बिथांमोनखौ जों लेंहरगोन बिनि अनगायैबो जोङो माखासे गोरों गोराफोरखौ लानानै फरायसाफोरनो आबादारिफोरनो जोंनि फोरोंगिरिफोरनो जों मा रोखोमनि माखासे फिडबेक होनो हायो बिनि सायाव जों हाबाफारि लागोन थारमाने नोंथांनि बायदिब्ला नैबे डिमाकुसियाव जागोन हाबाफारिया गुबुन थावनिफोरनिख्रुइ आलादा जाथों जोङो जेरैबाबो नाजागोन आरो आं दहायनो बुंखादों जे रेकर्डखौ बानायनाय जायो सिमफायनो थाखाय जोङो आगोलनि जि रेकर्ड बर' थुनलाइ आफादनि बेखौ जों सिमफायजोबगोन बेवहाय आरो बेवहाय जोंहा फुरा बिसास दङ नोंथांमोननि जि गोसो रायजो राजानि जि गोसो जों दिनैनो हमनो हादों माने मुलाया बेसेबां गिदिर जागोन बेखौ बिलाइ गांनैयाव हमनो हायो होननाय बायदि जों दिनै बेवहाय हमनो हादों आरो कालारखौ थिग खालामनाय जादों नामा कालारखौ जोङो टेन्टेटिभलि जोंहा जानुवारि 2025 बेवहाय जोङो सानो थासारिया जुदि थिग थायोबा आरो जुदि मानिबा जाहोनाव जुदि सोलाय सोल' खालामनांगौब्ला बारा बिदि सोलाय सोल' जाया जोङो जानुवारिखौनो जों हमना लायो जोंना बे मोनसे आरो दिनै बेवहाय रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्रा बुंदों जे जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रिखौ लाबोनांगौ बे बेलायावबो सानना नायगोन आरो जोंहा मानिजाथाव आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि दिनैनि बानजाय आफादनि जि माने आफादगिरि बिथाङा बुंदों जे जोंहा एगजिबिशना सानबा सिगां जागोन थारमाने कनफारेन्स सानथाम आरो बिनिफ्राय एगजिबिशना बिनि सिगांनो जाखानांगौ बिथाङा मोजां मोनसे जोंनो थांखि लाबोदों बेखौबो जों सानना नायगोन आरो जों बेखौ खामानिखौ मावगोन बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों दिनै मिथिहोनाय जाबाय गिबि गिबियावनो बर' थुनलाइ आफाद थुनलाइ आफादनि बिबानगिरि थुनलाइ सिबियारि गासै बिथांमोनखौ साबायखर बावदों मानो होनब्ला जोंनि बायदि डिमाकुसि ओनसोलाव बे 64थि बोसोरारि जथुमाखौ खुंनो थाखाय मोनसे सुजुग होदों जोंनो बेनि थाखाय आं सासे डिमाकुसि बासि जानानै साबायखर बावदों आरो दिनै जिहेथु जोङो बे फैबाय थानाय 2025 मायथाइनि खुंनो गोनां बर' साहित्य सभानि बोसोरारि जथुमाखौ मोजाङै खुंफुंनो मोनसे बानजाय आफाद दानायनि हाबाफारि दंमोन मेल दंमोन बे हाबाफारिखौ दिनै जाफुंबाय बानजाय आफाद मोनसे गोग्गोम बानजाय आफाद दानानै लाबाय आं आरो बे बानजाय आफादावनो बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि बिबानखौ आंनो रायजो राजाया होदों आंनि सायाव फोथायनाय लाखिदों बेखायनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गिनायबो फैदों बोरै एफा गिदिर मोनसे बोसोरारि जथुमाखौ बेबो बर'नि माने दिथागिरि बर' थुनलाइ आफाद बेबायदि थुनलाइ आफादनि
बोसोरारि जुथुमाखौ खुंनो थाखाय एसेबां गिदिर दायित्व लानायनि जोङो जय्ग नङाब्लाबो जिहेतु रायजोनि फोथायनाय आंहाबो मोनसे गावनि फोथायनाय दङ हागोन बायदि बेखायनो आं साबायखर बावदों रायजो राजा आरो लोगोसे थुनलाइ आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि थुनलाइ सिबियारि गासै बिथांमोनखौ आं साबायखर बावदों रायजो राजानिफ्राय आरो जाय मेलेमजिबि बेथ' साभाबिकखा जे रायजो राजा एबा गासैनिफ्राय जुदि माने थुनलाइ आफादनि बिबानगिरियानो होन बा बायदि दल संगठननि बिबानगिरियानो होन बिथांमोननि मदद आशीर्बाद जुदि मोनाबा बे माने बोसोरारि जुथुमाखौ खुंफुंनो हानाया एसेबां गोरलै नङा बेखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना मोनफ्रोमबो आगानावनो मोनफ्रोमबो हाबाफारियावनो मोनफ्रोमबो फारफ्रोमथिंबो बिथांमोना जोंखौ मदद होगोन आशीर्बाद होगोन बिसेसकै जोङो मिथिगौ जे गोबां रांखान्थिनि प्रयोजन दङ गोनांथि दङ बेखायनो बे रांखान्थि खांनाय बेलायाव रांखान्थि बुथुमनाय बेलायाव जाहाथे बयबो माने गोसो हगारनानै फैलायो होलायो आं बेखौ गासैनिफ्रायबो मददथिखौ लुबैखादों मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफरेंट टाइप्स अफ co-curricular activities एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेंसरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकॉर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन